Hilal Hambai, the media friends now. Tini Kaisha, Tini 4 তারিখ জুলাই 2022 সাল Sangrung Salo Kaisha Julai Bari Divisional Committee IPFT te Yod IPFT ni Bisingtoi Kokchap Panda Asuk Jakha O Panda Sabapati Ongayasu Jaha tini Julai Bari Division President Harun Kumar Tripura bini bisingtoi tai जों tinini je agenda जों थांनाय 2 तारिख सिरो जुलाइबारि डिभिजननि अङै गोबांमा जे अन्य बदल थांनाय जे सामानि सिबनो जों कायसा माने रिप्लाइ मारनाय हा कक मा फिरनाय हा जिनि जुलाइबारि डिभिजन दासक पर्यन्त जिनि कोनो जायगा जिनि बरफ थांगियख माने किन्तु भुल 2 तारिख सिफुनि जों नुमाने खरबथाम थांमानि बिसिंतै बरक 30 जना साखा कक्रे बंनि मेटारबो जेसेफना साथों किन्तु जों तासक पर्यन्त जिनि जुलाइबारि डिभिजन आईपीएफटी ते यूड आईपीएफटी आईडब्ल्यूएफटी गोबांमा जिनि संगठन ताबो जिनि स्ट्रं टंक फिया जों हामजा सानि मुसुगिया बरकनि मुसुं माने जा इच्छा खालायमानो कोनो बादा करे ताबो जिनि सामानि हलाय आरायसे जों तासुगजा जुलाइबारियाव दङ फायनाय सालबो जों दंनाय ते जिनि 23 अगस्त दिल्ली मुभमेन्ट आप्रबो जों थांनाय जिनि प्राय 15 जन ट्रेन टिकेट तानि पाइजाक जिनि 13 जन आरो 2 खरबनि थांनाय तेबो बांनानै चान्स दङ बिसिंतै कायसा जिनि प्रग्राम लाजाखा गयफां बाजार तिनिनि पान्दानि बिसिंतै गयफां बाजार बृहस्पतिबार मिलियो आब्रो जिनि जनसभा बा रेली अंनाय अ रेलियो जों जतन कबगो जतन इनभाइट जिनि थानियो फाय मानजाफायनि बागै जिनि जुलाइबारि डिभिजन कमिटिनि बिसिंतै जों खालायनाय दिल्लीनि मुभमेन्टनि बाग ट्रेन टिकेट तानि पाइजाक जिनि 13 जन आरो 2 खरबनि थांनाय तेबो बांनानै चान्स दङ बिसिंतै कायसा जिनि प्रग्राम लाजाखा गयफां बाजार तिनिनि पान्दानि बिसिंतै गयफां बाजार बृहस्पतिबार मिलियो आब्रो जिनि जनसभा बा रेली अंनाय अ रेलियो जों जतन कबगो जतन इनभाइट जिनि थानियो फाय मानजाफायनि बागै जिनि जुलाइबारि डिभिजन कमिटिनि बिसिंतै जों खालायनाय दिल्लीनि मुभमेन्टनि बागै जों प्रसार खालायनाय अबनो सागै जिनि कायसा तिनि इरकक चापान्दानि बिसिंतै जों बरनो साख्लायो हामबाय तै कायसा कक सोंमुंदारा थांनाय हल सभानि बिसिंतै 11,338 जन दिनै आईपीएफटी विभिन्न मथानि जे साखा दङ साखानि याकारि आईपीएफटी याकारि त्रिपुरा मथाव जइन खाहायनि जों कक्टमानि बिसिंतै सायमान खाफियाबा आबो सुगजुरा तै कबुइ अब आं जे नुगमानि आगरतलानि जे टाउन हल ओ जागा बरक 1000 पर्यन्त सागो 1000 बरक जुदि सि हल सागो तबे बाहायख्लाय 11000 बरक थांखा होनो जे खालायमानि अबत साराय जिनि सारा त्रिपुरानि बरक सि दङ जे थाइफा मानो किन्तु बंनि मेटारबो बो जागा बुसुक बरक थाया बनो जिनि बनो देखार बिषय गया तबे जिनि जे सानि मुसुमानि हलाय जिनि जुलाइबारिनि थांजागिया थांमाने आं डिटेल खबर लाहा जिनि यांते दं प्रेसिडेन्ट जिनि मो भाइस प्रेसिडेन्ट जिनि एसोसिएशननि रिजनल कमिटिनि मेम्बार अबर जत जिनि मो गयफां पार्टी बिसो जे जों रिपोर्ट लाबानि बिसिंतै खरबथामसि थांनानै खोना
गोसोंनो तबे जे टाउन हल बरक 11,000 बरक सागमानि बनोथ' आं आंनि जे सिमानि मते जोंथ' प्राय थांजाक आवरब्ला मिटिं रख्लाय मानि अ जागा 1000नि बेसे बरक सागिया गोसोंनो हामबाय थिकाइसे सोंमुं प्रत्येक बছर 23 अगस्त त्रिपुरा लेन्ड दिवस नरक पालायलाय तुंगु बेबा कामि आमसाय जे तुंनाय त्रिपुरा सालुकुरक ब्रकनि काइसा सोंमुं आसाय फैगा सिनि चेनेल बो कमेन्ट खलाय सोंनो साहरु त्रिपुरा लेन्ड आदौ उंनाय ना उंलाक बा इमां दे तुंना ना बो ए ओ त्रिपुरा लेन्डनि इमां बायफु बा बफ्रु मुक्थांनाय ठीक न त्रिपुरा लेन्ड जों अलरेडि 2 and 3 आइननि मुताबिक जों एडिसि एरियाना त्रिपुरा लेन्ड साना 2009 नि सिमि जे आन्दोलन खालामनायमानि ताबक 2022 पर्यन्त ताबो जों अंगिया होनाय गुनुदिन जों सामिया तानि अबश्य मावनाय आइनसे सुजाक दङ संबिधान सुजाक दङ 2 এবং 3 दारागो सिदिने बागै जों जेख्लायफाना त्रिपुरा लेन्ड माननाय तबे जों ताबक आन्दोलन खालाया माने वाइसाय माननाय एमनजिया बो लंग टाइम आन्दोलन खालाय माने बिसिं दैफा मानमानो बा जों जुदि एकक बा जों थानसा बोलते जों तो अलरेडी थानसा खालाय आईपीएफटी सरकार पर्यन्त सफायजा ताबक महाराजा जे थानसा होनायनि खामानि बुबो गाम किन्तु ताबक जों जे डिमान्ड तो महाराजाबो खालायो जों आईपीएफटी बो खालायो सोरो बोसोरदरा आगायलाय थांमा बो जानि जार एकटा डिमान्ड बिनिबो डिमान्ड ग्रेटा चिनि डिमान्ड अन त्रिपुरा लेन्ड एडिसि एरियानो तये ताबो जोंबो आन्दोलन खालायनाय बबो आन्दोलन खालायथो जागा थाङै सय हलाय ताबक जों 20 বছর পরে ফা মানে 30 বছর পরে ফা মানে যেমন তেলেঙ্গানা বগবো 60-65 বছর নাংজা আগে 12 স্বাধীন অমানি পরে পইলাগে স্টেট অङ 17টা স্টেট 17টা স্টেট নিছে তাবক 29টা 30টা स्टेट ओइहा ओबो हाय आस्ते आस्ते आगय थानाय जोंबो आन्दोलन जारि मातनाय आन्दोलन जारि खालाय माने बिसिंदै जोंबो आसास বিশ্বাস दङ जेख्लायफाव जों त्रिपुरा लेन्ड दिख्लाय मानना घटना खालामबाय दिनै पार्टी आईपीटी गुटुबाय जुलाइबारि डिभिजनाल कमिटि गुटुबाय दिनै कयफां पार्टी अफिसार जों देखा जों सामानि लायसे थानाय जे 2 तारिख जरा सिनि अब किसु सिनि पार्टीनि जिएस सिनि बरंगना आन्दोलन बैटिफ्रा अब जे साहा जे ब्रक दिनै अद्रना कि जने बुसुगने 11,000 মানে ফ্যামিলি সবাই রিপোর্ট যে 11,389 ভোটার প্রকরণ অবু তো সম্ভব গিয়ানি যে মোটামুটি হলটা বছর বরক চানি হলটা তেমন বরক তো চাকলা জায়গা ধরে যদি চানোবা 300-500 हालाय जागा दर जे आं कनभेन्ट खालायो जे जोंनि जुलाइबारि डिभिजननि जे अब दिनै 30 जन थांनानै बरक जे साख्लाया जोंनि पिजुस टिबारबो साख्लाया जागा दर एक्चुअली टिब्रा मथानि तो बरक तो आगे ऑटोमेटिक बरक टिब्रा मथा सानि थांलाय बरक अलरेडी आगे टिब्रा मथा बा आईपीएफटी बिगत 4 বছর रिटर्निंग सरकार चलायदों बरक तो आनि सिफु बनिनि पटर पट अब बाय कबले बरक मिनि आउख्लाय दङ बरक अब सिनि अनेक आगे अब इंथाजा कुनो सिनि पार्टी आईपीएफटी ने अब थाजा गया सिनि पार्टी आईपीएफटी ने ताबो जुलाइबारि डिभिजनल कमिटि ताबो स्ट्रंग दङ अब सि मेन मेसेज क्लेमानि लानि 23 अगस्त त्रिपुरा लेन्ड दिवस दाबि पालायनानै सकांगो युटुबनि बिसिंतै तामु मेसेज दं युटुबनो तामु मेसेज र नामसु 23 अगस्त पालायानि युटुबनो मेसेज जतो जों पाल थांलायनाय जतो बाक्सानो जों थांलायनाय तबे सिनि जुलाइबारि डिभिजन सारा त्रिपुरा राज्यनि खबरना तो ताबु सिनि दर पुरा अब डिटेल अब लिसर उसबाज्य अमला जों डिटेल सायमगला तबे सिनि जुलाइबारि डिभिजननिलाय जों 13 থেকে 14 जन थानाय तबे सारा त्रिपुरा राज्य तो थानायनो ताबो अलरेडी अब लिसला बुं गया तबे दिनै बसुतर कयदिन समय हलाय अमला थिना बनाय जतो केसन ताबो डिटेल तो हिसाब त्रिपुरा मथा जे सिनि आं विशेष क्लाय मेसेज रानि मुसु माने हलाय पाब्लिकनि थानि जे मेसेज मुसानि मुसु माने हलाय त्रिपुरा मथा तिनि थानसानि साव सि थानसानि त्रिपुरा मथा तिनि थानसानि सामान्ति बिसिंदे बक्तानि एडिसि सरकार फैमिलि बरक सिनि बरना ताबाखलाय के जे निनि पखिर बिथिर हा केकेनि
কেউ কিনি বা নিনি নক সহা এরপরে কেউ কিনি নিনি আবো নিনি তামাকলে বরং বুহা টবাসং বিগত 4 বছর ধরে বিজেপি আইপিএফটি সরকার যে সালাই তখন বিসিংতে সালাই তখন যে जों বিজেপি আইপিএফটি जों কেহানিব নকবো সবসাই হ কেহানিব আবো রবার বাগনা হরিয়ে হ কেহানি আবো আবো जों আবো না এটা সরকার কিন্তু তিনি আজকে এই তীব্র মঠ সরকার ফ্যামিলি বিসিংতে বড় নিনি তামা হনাই বড় পাবলিকনি কিছু অংশ নিনাবো খেলাইহা অনেক হয়রানি খেলাইহা বড় অবশ্যই এই মেসেজ না রানি মুসুবো যে অবশ্যই তবু হুঁশিয়ার অনেক নাংনাই